Koktwma senamna thangmani khoroksa bukhuk Kwsrang tini Kwsrang ti bai thangni phan no samungo phanangui kamio lukurokno khasrang rimani boni mari khiklaimani lukurokno samung tangui nukhungo ajimung gobang khairinani bagui chuba chorimani khaphorimani phaidi जों Koktwma नायलायानो नुनासरा एडिसि बिलिसनि दत्तपारा हंजागनाय ते मोनतां कामी हंजागनाय लखनराम मलसमनि कि नागरिकन्या मलसम अबहायखेनो बुखुकनि फान फुनगुइ दमकल बायखे माइ सुसुइ लुकुरकनो चुबामंरि तंमानि नुखुंगो किसासक आजे मुंखाय तंमानि मारि फुनुखा चला रखाय सामुंकारा काङै नुखुंगो बसाबतिनो आजेवै रोंकाहामो फरायनानै बयहा इंलिश मीडियम फोरोंनानै बनि इमां तंमानि अबहायखेनो ताखुग्लक खमराम तै बुखुक नागरिकन्या मलसम साल हर साइखे मालखं चालगो बिहिखे नगो तङै जागुल थाङो हाबा थाङो तै माइसुकने रफाइके दमकल माइसुदो आबुतिखेनो आजे मुंखाइले नुखुंनो सकाङो तैदुलै तंलाइमानि अबहायखेनो बसा खरकनि न इंलिश मीडियम तैदुनि कलबारि इंलिश मीडियम स्कूल खरकनि क्लास 8 तै खरकसा नबाहायनो इंलिश मीडियम न चिकन क्लास फोरोंरिवै रोंरिवै थिनांनि जाति देखाइमान बसाबति रगने हनै चबा खाइलाइनो तंमानि नुखुं नगै गामिनि जत लुकुरकनो ताबो खाबा चालायजाक नों बोरैथिति नों साइसंनि द माइसु आं साइसंनो दं मेसिनबो नों चालावो आंनो चालाव माने मेसिन स्टार्ट रगिं या आपहाय प्रब्लेम रले प्रब्लेम प्रखाय आंनि साइस नाम दं जोंखनाय नो नाम दं बेखौ सालबो सिगां खा नङाखै माइसुक माने मेसिन बाय आं माइसुक माने 4 বছর साइसं न मनो बसे केसु मनो 100 आगे भाई इसा थावको बुबा après सुबुराव खाय दाबो खाय गावो दामबारि थांखायबा 100 खाय दंखा केनो 25 लाख निनसलाला ताम खाय आनजला खाय गारि चालाव नोंखे नगो माइसुता माइसु ताम सेरे रक ताम खाय सेरे रक खाय परि दं बसको परि बेखे क्लास 8 बाय क्लास 4 क्लास 8 नै क्लास 4 बस स्कुल परि ओ मिसन कालबारि तुइदु प्रब्लेम दं संसार चलायनानै ना मोटामोटी ठीक न दं साले बिसिले फानग्रै हाय फानो हाय तागुं सेरे रकनो लेखा फरायनानै असुबिदा दं ना चलो बबन चलो साले उसुबिदा हाय न हिमानो माइसुगै कमलाराव थां गारि चलावै फिसा गबाय न खुटा खाय दं हामबाय दो बोरै हनै खिलाइमानिया मुंसा माने गरै खा तंखे साक सरang sak फान तंग sak जतन खाइमानो फिया खासरां नांनाय खासरांखे फान बाक्सा अंखे हरनो साल खाइमानो गुरजों मलै दाबो हायनो हलै मानो